जोंहा 14 जुनावनो रिलिज जाबाय क'क्राझारावबो थांदोंमोन जों मानसिफोरखौ लोगो हमनो ओरैनो आरो माबानो लोगो हमनो नायनानै बोरै मोनखो माबादि जाखो ओरै सोंनो बेबायदिनो थिग बेबायदिनो जोङो दिनै टंलायाव साया सिनेमायाव फैनाय जादों आरो भिजिट खालामनो आं आब' अनजलि दैमारि हेलिनाबो फैगौ जों गासैबो फैनानै साया सिनेमानि अडियन्सखौ लोगो हमनो फैबाय आरो आं गासै बे ओनसोलनि रायजो राजाफोरखौ खावलायनो नागिरो जे बिथांमोना एसेबाबो समाय दिहुननानै जोंनि सावथुनखौ नायनो फैयो बेनो आंनि खावलायनाय गुबुन गुबुन जायगाफ्राव दिनै दिन्थिफुंबाय बर' हिसाबै दिनै मा फिलिंस खालामो आंथ' माने बिराद खुसि शुक्रबारै माबा 14 जुनाव रिलिज जाबाय ओमफ्राय क'क्राझाराव सोलिदों दायो सापागुरिनि इउनिभार्सेलाव सोलिदों नै बेयाव टंलायाव रङियाव मा होनो साया सिनेमायाव सोलिदों गुवाहाटीयाव मोननै हलाव सोलिदों मेट्र' माबा सिनेपलिस आरो डिटि सेन्टाराव बिराद खुसि मानसिफोरनि अननायखौ नुनानै बिराद थुलुंगा मोनदों जों बेखौ माने गराय फाख्रि होननानै मानो बुंनाय जायो जोंनिथिं माने बिमाफोरा बै सिख्लाफोरखौ फिसाजोफोरखौ गराय फाख्रि होनना लिङो जायफोरा हाबा हुखायाव खुरां बाथ्रायाव जेना नायनो समायना ओमफ्राय कुइसन खालामो सोंलु माबायो खर' गंलायनानै जिखुनु खुरांखौनो मानिना लाया आरो बिदिब्ला मानो बिदि जाखो ओरैबा ओरै मानो जागोन बेबादि आरो कुइसन खालामो बेफोरबादि सिख्लाफोरखौ बेफोरबादि गथ'फोरखौ हिन्जावसाफोरखौ गराय फाख्रि होननानै लिङो आरो गाबज्रियो न'आव ओमफ्राय जोंनि केरेक्टारफोराबो बिदि टाइपनि आरो बिराद समायना हाबा हुखायाव जेना खुरां बाथ्रायाव जेना जेराव दरखार बेयाव माथो होयो ओमफ्राय गाव माने गुबुन आइजोफोरा खस्थ'आव थाब्ला दुखु खैफोदाव गोलैबा हेल्प होयो बेबादि जोंनि केरेक्टारफोरा बेनिखायनो गराय फाख्रि नाम दोननाय जादों जों बेसिकलि थारमाने आइजोफोरल' बेनि थाखाय बे कन्टेन्टखौ बासिना लानायनि थांखिया आइजोफोर जेराव माने हौवासाफोरबोथ' जेबोथ' गैया बे जास्ट क्रिएटिभ डिसिसन मोनसे आरो बेखौ खालामनो होननानै खालामनाय जादों जों सानबाय आच्छा बेखौथ' सल'खौथ' लिरबाय माबा स्क्रिप्टखौथ' लिरबाय बेयाव जुदि जोङो हौवाफोर दोना माने हौवा मेल केरेक्टार होआबा सिख्लाफोरखौल' आइजोफोरखौल' दोनोबा बोरै जागोन ओरै होननानै जों गोसोआवनो बिराद माबा सानखांनानै फिमेल केरेक्टारल' आइजोफोरनि केरेक्टारल' होनाय जादों आरो जों माने जिखिनि आइजोफोरा बर'नि जिखिनि माने गुबै थासारि गामि ओनसोलनि बेखौ लानानै बानाय जादों जोङो माखासे प्रब्लेमफोर गोग्लैबाबो आइजोफ्रानो सल्भ खालामनाय बेफोरखौ खिथिनाय जादों आरो बै जोंनि आन्दलन समाव सोमावसारनाय समावबो आइजोफ्रा बिराद गिदिर रल लानाय जादोंमोन हौवाफ्राथ' हेखोमाना थानाङोमोन हाग्रायाव खारलांबाय पुलिस मिलिटारिनि माबायाव आखायाव थाबाय होमबा बिसोर जेब्ला पेट्रलिंआव नाइट पेट्रलिंआव बा नाइट रेड्सआव जेब्ला फैयो सोर फेस खालामोमोन मिलिटारिफोरखौ माने पुलिसफोरखौ आइजोफोरासो फेस खालामोमोन ना बोरो नोंसिनि हौवाया बोरो उग्रपन्थियाफोरा बोरो लाबो लिंहर बिसोरखौ होमबासो बिसोरो थांनानै माथो होयोमोन गैया बिसोरो न'आव गैया खामानियाव थांदों बेफोर फेसखौ सोर खालामोमोन आइजोफोरासो खालामोमोन बेनो आरो दानो प्लानिं गैथ'वा आं बे गराय फाख्रिखौ लानानैनो दायो बेस्थ' आरो लासैहाय सानबावनोसै गोजोन्थों दे गोजोनथाव खौरां नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों MRM मेम'रियेल हस्पिटालाव गोबां बेमार फाहामथाय होनायनि खाबु बेमारि सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां MRM मेम'रियेल हस्पिटालाव मोजां रोंगौथि गोनां डक्टरफोरजों बेमारि सुबुंफ्रा मोजां फाहामथाय लानो हानाय सुबिदाखौ लानानै फैबाय MRM मेम'रियेल हस्पिटाला
क'क्राझार सहरनि पुलिस पइन्ट आरो अमश्री हटेलनि साखाथियाव थानाय बयजोंबो मिथिसार जानाय एमआरएम मेम'रियेल हस्पिटाला गोबां फेसिलिटिस खाबुफोर फोसावदों। एमआरएम मेम'रियेल हस्पिटालनि फेसिलिटिफ्रानो जाबाय क्रिटिकेल केयार, मेडिसिन, इमारजेन्सि मेडिसिन, पेडिट्रिशियान, पेथोलजिस्ट, जेनेरेल मेडिसिन, डायबेटोलजिस्ट, ओबिएस एन्ड गाइनो, कार्डियोलॉजी, जेनेरेल सर्जन, न्यूरोसार्जारी, एडभान्स लाप्रोस्कोपिक ENT सार्जारी डिपार्टमेंट, ऑप्थोमोलॉजिस्ट, सर्जिकल, गैस्ट्रोएन्टेरोलॉजिस्ट, न्यूरोसाइकेट्री, ऑन्को सर्जारी डिपार्टमेंट, डार्मेटोलॉजिस्ट, ऑर्थोपेडिक्स, रेसिडेंशियल मेडिकल ऑफिसर, इंटर फैसिलिटी यूनिट, फिजियोथेरापी, रेडियोलॉजिस्ट, हिस्टोपैथोलॉजिकल डिपार्टमेंट, यूरोलॉजिस्ट, इमरजेंसी डिपार्टमेंट, सिटी स्कैन, एक्स-रे, पैथोलॉजी डिपार्टमेंट, वैक्सीनेटर डिपार्टमेंट आरो एमआरएम मेम'रियेल हस्पिटालाव 24 घन्टा जेब्लाबो खुलाय थागोन। लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सनि सुबिदायाबो 24 घन्टा थागोन। गोबां मिथिनो थाखाय नैबे 9854 081 948 936 550 2048 जानबुं नाम्बाराव फन खालामनानै नोंथाङा मिथिनानै लानो हागोन।